Oh hello, आंनि जिउ माइनाव हिरा सना रुपा तामा लहा गाजोल बादहो सिरि था दिनैनिफ्राय आंनो SMS कल दाहरखासै आंबो हरला ब्लक खालामखानोसै आङो मा असुदा राव जाखो बेलाय बे फाग्ला बिदि जायो मा जादों हो मा जादों आंखौ गुबुना प्रप'ज खालामबाय आरो आंबो एक्सेप्ट खालामखाबाय एसेबां बिबाय आं नोंनाव 5000नि मेकआप बायना हर होननानै बेखौनो दाबो होनो हाया सना रुपाखौथ' बिबाबो मोनखायानो आरो बेथ' बादहो ब्रा आरो आन्डारवेर बिबाय बेखौबो दाबो होनो हाबावाखै बिदिब्लालाय उनावहाय आंखौ मा फिनो हागोन नोंलाय देखो बे नोंनि गोसोआ फाथो सिनानिख्रुइबो गेसेम नामा हो पापर नामा नोंनि गोसोआ सोरबा प्रप'ज खालामबानो जे नों एक्सेप्ट खालामनांगौ बे बाथ्रा नामा मोजां मोनलायनायाव बारा फैसा थाखानि लेनदेन खालामनो हामा आरो बारा अनलायनो बारा जि जोम हरलायनो हामा होननायखौसो हराखैमोन आङो हाबानि उनाव खोमा गन्थं सालाय आसि मोदोमनि बबे फार्टआव सना गानो नोंलाय होगोन ना आङो नै नोङो खिबु सेरथियानोसो बाय दोन आयो सना मोनसे समाव खान्थाल आथा बायदि सिथाबलायनाया मा जालांखो नंमारगौसो दानि जुगनि गोसो थोलायनायफोरा चाइनिज प्रडाक्ट बायदि गेरेन्टि गैमारां बेखायसो बे सालिया आंखौ गुड नाइट बुंहरखांनायनि उनावबो वाट्सएप फेसबुकफोराव अनलाइन थायोमोनलै आंनि दखानाव रेसन जाना गुबुन दखानाव सिनि जानो थांनायानो दंखायोमोन बिहा नायगोन आंबो नोंबो जुदि गुबुन सेंग्रा लानो हायोबा नै आंबो फांथा गेलाया हाबाखौनो लाबावनोसैसो नोंनि मेगन सिगाङावनो लाना देखायगोन आङो माबादि रिएक्सन जायो नायगोन आंबो र' साला खायदा बोराय बाहायना हिनजाव नायहोथारनाय खालामथारनि आं दे जागोन दे आयैलै आफालै हिनजाव नांगौमोनलै हिनजाव दे जागोन दे नोंथां दे जागोन दे बे फाग्ला गथ'आ मा जालायखो बेलाय ओइ बिमा नै ओरै फैलाय हनै बे अरदावनाय गोनाङा माबा जालायबाय हा माथो जालायखो खोनायाखै नामा हनै माथो दाख्रावलाबायगासिनो माथो जालायखो बेहालाय फैलाय नायनि खम जारलालै बे गथ'जों सानफा मोनफा माबा जालुबाय थानाय माथो गाबगासिनोसोलाय फिसा मा जादों आयै आरो आफा आंनो हिनजाव नांसिगौलै मालाय आंनि लोगोफोराबा गथ' गथाय मोनलायलायबाय आरो जि दङ बिसोरबो आंखौ लाजिसो फोनाङो मालाय फुजा मेला जरा हाथाय बाजार जरा आंहासो जेरावबो बेजरा आं मिथिया बे साननैसोआवनो आंनो हिनजाव होफैनोबा होफै नङाब्ला आं बे न'आव थाला सावसो गथ'आनो मा गोदाव सोराव गोसोखांलाबायदों नोंलाय बिमा र' आंबो बे बाथ्राखौ साननासो दंखायोमोन बिहामजो सासे लाबोनायानो मोजां जासिगोन नामा होननानै नङाब्ला नोंबो लाइसो होबावबाय फिसानि उननि बाथ्रा मानो सानाखै नोंलाय जेबो उननि बाथ्रा सानबाय थानांलालै नङाब्ला बे मोद्ला गथ'नि टेनसन लाबाय थानोसै हिनजाव होफैब्लासो सोलायसिगोन बे गथ'आ नङाब्ला जानाय नंला बिमा जों जि जायो बेखौनो जागोन जों बबाव खियो बेयावनो खिगोन जों बहा थायो बेयावनो थागोन आरो मा माने गंसे नखरावनो थागोन मा बेदुं बुदुं रायलायगासिनो होफैगोन ना होफैया ना आं बिदिनो दाउला बोराय हाइजें ओंखारनाय बायदि थाबाय थानांगौ प्रप'ज खालामाबो सैमानि फिसा माबानि फिसा बुंजायो ना आंखौ सैमा बायदि नुयो मा जोंखौ सैमायाव दोनदों सोर सिख्ला बेलाय नोंखौ बिदि बुंग्राया हो र' फिसा नों हिनजावनि थाखाय टेनसन लानाङा नैबे नोमफा थासान्दियाव सासे मानसिया आंखौ रायथिबाय थाखादोंमोन गाबोननो नायलानाय सिनायना फिक्स खालामना फोथारनोसै आं नोंनो थौलै आफामा बार साखावना हो हिनजाव नायनो लुबैनो हामथारला आंना फिसा दा बाथ्राफोरा मोजां गोरोबलायनांगोन
आरो बाथ्राफोरखौ एसे लेभेलाव बुं दुगानायखौ खम खालामना खिन्थु गैयैखौबो दं बुंना ला फानसे बारा बुंना ला नङाब्ला हिनजाव मोननाया आसा खमलै जागोन आफा जागोन नाय नों दा माबादि लेभेलाव बाथ्रा बुंगोन आङो लोगो लोगो हरफाखानो नागिरलायनाय खालामगोन आङो गारियाबो भारासो बारा गोसा सलायनो हायालै खुलुमबाय नोंथां खुलुमबाय आच्छा दे नोंथां गथ'नि मुंखौ मा बुंदोंमोनलाय आफा नों मा बुंनो खोथादोंमोनलाय जावख्लाब लिरो जावख्लाब बसुमतारी हा जावख्लाब ओइ माने उन्दैयाव एसे खदालजों जावख्लाब जादोंमोन नालाय बेखायनो मोनफैबाय आलासिफोरा आफा हिनजावखौ फसायबाय आं हले आं खिन्थु मेगन खेबबाय दै थाद मोसौ हिनजावा बे नङा सिख्लानि बिमासो आंलाय एथ' मोजां देलायना फैनायखाय आच्छा गथ'आ मा मावो होनदोंमोनलाय थैबाय दानाबो रखरा टिकटकबो गैला लाइक एपबो गैला मानि स्टार बुंना लानांगौ जागोन र' इउटुब सलायो आङो इउटुब सलायो मा इउटुबखौलाय बोरै सलायनांगौ जाखो माने इउटुब चेनेल दं आंहा नामा बड'लेण्ड इन्टारटेनमेन्ट बेखौनो सामलायो आङो हा फैसाफोर मोननाय जादोंना जायाखै मोनो बहुद मोनो बा आमेरिकानि बावसो आंना फैसाया डलार बावसो साबसक्राइब खालामाखैब्ला खालामना हो बेयावसो आरे नों हिनजाव नायनो फैदोंना चेनेल साबसक्राइब खालामनो होनो फैदों दानो बिहावसो बुंथ'नाङालै जाम्बा आच्छा थिग दं दे हा सेलारिफोरालाय बेसेसो मोनो फालाय मोननायाथ' 2 करोड़ मोनोमोनलै 2 करोड़ बुंनोदोंमोन आं बाबा 2 करोड़ मोनोमोनलै खिन्थु दानलु दानला 3000ल' थाहैयो मा 3000 औ आदै ओइ थैयो बेनो बुहुद एग्रे बेग्रे फैसा दंथ' आंनाव बे दिल्लीनि ताजमहलखौ सोर लुनाय जोंहासो लुजोबदों क'क्राझारनि IIT कलेजखौ सोर लुनाय जोंहासो लुजोबदों गंबेसे फ्लेट दं गंबेसे गारि दं गंबेसे रेस्टुरेन्ट दं गंबेसे थाव डिपु दं हिसाबानो गैया जोंहा ना बाबा नंगौ नंगौ हा आफा आं बहा दङ तामाम सलिड मालै माथो आच्छा हा दालाय आंनि फिसाजोखौ फसायदोंना फसायाखै फसायनो माने आंथ' फसायफ्लेथारबायलै आदै उनाव जेबोथ' प्रब्लेम जानाय नङा जाहोनो हागोनथ' बेयावसो सरि आदै जाहोनायालाय मा गिदिर बाथ्रालै एथ' फावरि बाथ्रा बुंबाय आङो जिबायदि पावार दं जोंहा ना आफा गोसोबा दानो नोंसानि न'खरनि मानसिखौ गावथारजोबनो हायो गोसोबा दानो नोंसानि न'खौ बमजों उरायहोनो हायो गोसोबा दानो नोंसानि फिसाजोखौ लांफानोबो हाबावो मा बेफोरखौ मा बुंदों नोंथां गाज्रि दामोन सेंग्रा मानसि बारा बुजिनाय जायाखै बुजिनाय जायाखैब्ला दानोलाय मानोथो हिनजाव नायनो गोनांथि जाखो ओंखारलां आंनि न'निफ्राय गेट आउट साहाबो लोंलांनो होला होनबा साहा लोंनो मोजांसो होनबाव नों ओंखारलां नाङा आंनो बेबादि बिजामादै नायगोन दा रागना थायाबासो मोजां बेनो गेट आउट सैमाफोर